जफैनानै फैगोन आयै मोजाङै था जागोन दे फिसा हाबि नोंनि हान्थुआलाय मानो बिदि खाथेलायनाय जाखो आयै मैया बन रोगानायाव सिलायाव गोलैनायाबो मा गोलैदों फिसानो बिदि हान्थुनि गारिखौ लानानै खामानि मावनोसै नों जेबो नङा होनबायना आयै साल' दोलादों नै दाथ' दा आयै थांसै आं दे फिसा आदा खिलिखां बहा थांनो अ माथो बिनानाव सानसेलाय आं नोंसिनावनो मैयानि आद्रा थाबोनाय खामानिखौ मावहैनो ओंखारदों नंगौ नामा आदा नों दिनै खामानियाव थांनो नांला सानैजों बेरायनोसै नाङा बिनानाव आं दिनै थांथ'वा नामा आदा नों होनबा आंखौ दुखु मोनबाय नङा बिनानाव आं नोंखौ दुखु मोनाखै बिदिब्लानो आंजों मानो थांफानो हाया अह' नोंजोंबो मा जाबावनो थ' बिदिबालाय आदा दैज्लां बोथोर सफैसिगोनखाय जायगाफोरा बिराद समायना नुदों नङासै औ नंगौ जोबोरैनो समायना जाबाय बिफांनि दालायाव गोरलै गोरलै बिलाइ जोबोरैनो समायना जाबोनो हमबाय जेबो जायाखै आदा गायनानै गोलैबाय नानै बोना होनो आदा जागोन दे बिनानाव आं दिनै गोसोनि खोथाखौ नोंनि सिगाङाव फोरमायनानै लानानै सानस्रि मा जाखो अ जेबो जायाखै आदा थाबायनो हासिगोन सानस्रि औ हासिगोन आदा आं जि मेंबाय आदा बेयावनो दसे जिरायनोसै अ जागोन दे बिनानाव बावनो जिरायदो आदा नों गाज्रि मोनाब्ला आं नोंनाव फंसे खोथासो सोंगौमोन अ बिनानाव मा बाथ्रा बेलाय सों मा बाथ्रा बेयो गाज्रि मोनलायनाय अब्ला खोनासं आदा नों आंखौ गावनि जिउनि लोगोरि खालामनो हागोन सानस्रि नों बेफोरखौ मा बुंलाबायदों बुंलाबायनाय खोथा नङा आदा बुंदोल' नों आंखौ मोजां मोनगोन ना मोना सानस्रि नोंनि आंनि गेजेराव गोबां फाराग दं आरो गोबां जेंनाबो नुजाथिगोन अ होमबा खिलिखां नों आंखौ मोजां मोनमारा मोजां मोननाया मोजां मोनब्लानो जाया सानस्रि आंदि सासे गैजा रोङिनि फिसालासो अ होनबा नों दोननि गोरिबनि खोथाखौ सानदों बुंदोल' नों आंखौ मोजां मोनगोन ना मोना सानस्रि आं नोंखौ मा बुंनो आंखौ मोजां मोननायनि उनाव अ होनबा आं नोंखौ उनाव थगायगोन बस बैथ' खिलिखांसो बा थ' खाथियाव थांनांगौ बाबा माथो सासे खामला मावनानै जाग्रानि बारियावसो समायना रमायना गलाप बिबार थाङा जबा बिबार थाङा बारनानै दंलै लोगोफोर बे गैजा रोङि मानसि मानो थादों फै जों मा जानो मा लोंनो दाउ सालाय हमथाना बाथ्रा बुं मा गैजा रोङिनि जिउआव मोजां मोननायनि मोन्थाय गैया नामा मा गैजा रोङिनि जिउआव अननाय गैया नामा नोंसोरबायदि बिमा बिफानि सायाव उदां उदां मोनजानायखाय नोंसोरबो सानसे बिमा बिफा थैलांबा बेबायदि आखुखौ नागाराबा नोंसोरबो सानसे फस्थायनांगोन हगार लामाया बाबा माथो बस बबेबा मिटिं गिदिराव मानसि गिदिर लेक्सार होलांनाय बायदि होलांबायलै जागोन खिलिखां जागोन नों आंखौ सिनायाखै बिनि खिथुखौ मोनगोन नों साजा थोदो लोगोफोर बाजेनाव जौ गोरान लोंहैसै थो नोंहा माथो आदा बिसोरो सोरमोन अ बिनानाव बिसोरो जों गामिनि बेखार सेंग्राफोर बिमा बिफानि सायाव उदां उदां जायो अ आदा बिसोरजों बांद्राय लोब्बा दालाफा सानस्रि नों गिदिं नङासै गिना सानस्रि
बिसोर आंखौ जेबो खालामनो हाया। सानस्रि नोंना लामाया मोनबाय, नों थांदो। दे थांदो बाय। बाय। बिमा ओइ बिमा हाबाब सिख्ला सोरजों बिदि बुजाना हरखो नोंलाय? सोरजों बिदि बुजाना हरखो? आफा बेयो माबोरै जाखो हो आफा? फिसा नों आंखौ निमाहा होदो। बिमा नोंबो आंखौ निमाहा होदो। गोदोनिफ्रायनो आं नोंसोर सानैखौ बिराद दुखु होबाय। आं दिनैनिफ्राय जौ लोंनायखौ गारसै बिमा। आं दिनैनिफ्राय जौ लोंनायखौ गारसै बिमा। आं दिनैनिफ्राय जौ लोंनायखौ गारसै। आं दिनैनिफ्राय जौ लोंथारला। जागोन आफा जागोन। नोंल' मोजां जादो आफा, नोंल' मोजां जादो। खोनासं लोगोफोर, साला बे खिलिखाङा गावखौ मा सानदों बेलाय? आंबो बिसिनि न'खरखौ सिलिंखार खालामनासो गारगोन। हा? लेंनानै लाबो बोरायखौ। ओइ देवानि बोराय, बयजों फैनायसाय, नोंखौ नांगौ जादों। ग्रुपआव बसनो। मानो नांगौ जालायखोब्रा आंखौलाय? नांगौ। ओरै फै देवानि बोराय, ओरै फै। मा जालायखोब्रा? नोंखौ नांगौ जादोंलै देवानि बोराय एसे खामानि दं। मानि खामानि जालायखोलै बाबुफोर? हाब मानो नांलायगौ जाखोब्रा बाबुफोर आंखौलाय? हा माथो नोंसोरजोंनो साफा साफा सिख्लाफोर थाफाखायो बाबुफोर। होद बोरायनि सिथा। बोरायनि सिथा, नों आंनो मोनसे खामानि मावना होनांगौ। मा खामानि बाबुफोर? खामानि दं देवानि बोराय। ओरै हर देवानि बोराय खोमाया। मिथिबाय देवानि बाबु? जागोन बाबुफोर जागोन। खामानिखौ मोजां माव देवानि बाबु। जागोन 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 बाबुफोर जागोन। नोंनोथ' मिथिखायोना बाबु, बिदि खामानिया ओरैनो जाया। एसे आखायथारखा बाबुफोर। नै देवानि बाबु, बेखौ एडभान्स लांग्रोदो। जागोन जागोन। माखासेया खामानि उनाव मोनसिगोन दे देवानि बाबु। सिन्था नाथाय खामानिया मोजां खालामनाङा। मावनांगोनलै। गेटआव थानायाव जेबो सिन्था खालामनाङा बाबु। दानो थांगोन आङो, सिन्था खालामनाङा। नैबे गेटआव थानायाव बाबुमोन। जागोन जागोन देवानि बाबु, नों दा थांनो हासिगोन। जागोन माहाजोन बाबु। नै ज'। ओइ फंबाय फंबाय। हाब नै माथो आदा एरदावसोलाय। फै फै जिरायफै। जागोन दे फंबाय। जायगाफ्राबो बिदिनोसै। जागोन फंबाय जागोन। जायगाफोरखौलाय आरो मा बुंबावनो। नुलाय लांबायसो। हाब आदा, दिनैलाय मा आथिं लावगुलायखोलै नोंहालाय? फंबाय, मोनसे गोनां बाथ्रासो लानानै फैदोंमोन आं फंबाय। हा मा खोथा जालायखो? खोथायाथ' गोनांथारलै फंबाय। गोनां खोथाखायसो आङो नोंनाव दिनैहाय फैदों फंबाय। ओइ आइ गय लाबोनायसाय। नै नोंमायं एरदावफैदों।
नै जादो आयं गया ए जागोन आयं जागोन जादो जागोन फंबाय जागोन जागोन जादो नोंबो जानोसै हा फंबाय माथो नोंनाबो फिसाजोआ गेलेंलां जाथारबाय माबाबानो हाब माथो बुंबावनो जाबायनायलाय देरबाय होननांसिगोन अ बेखौ नों माथो उफाय दं दानि सुवा देरखादों बिदिनोलाय बुंनो हाला जायो फंबाय बिदि जाखायो फंबाय बाथ्राखौ मानो गुजु गुजा बुंबावनो सिदायैनो बुंनोसै आं फंबाय माथो नोंना फिसाजो आयंआ माथो बै गैजा रोङिनि फिसाला सभारामनि फिसाला खिलिखांना माखांजोंसो गोसो थोलायो हाब फंबाय नों गोदोनिफ्रायनो नोंसाजोखौ दाव दाव अनबोबाय खामानि मावहोआ दामानि मावहोआ बे गैजा रोङिनि न'खरावखि बे नोंसाजोआ मावनानै जाहैनो हाथारगोन नालै बे फंबाय नंगौ नोंनायालाय नों बुंनाय बाथ्राया नाथाय आदा आं मा खालामनो हाबावनो सेंग्रा सिख्लानि गोसोथोलायनाय हाब फंबाय नों बेखौसो जिंगा सिलायबाय आं थासान्दियाव माखौ सिन्था जादों नोंलाय फंबाय आं दङ ना हामारगोन ना आदाया हागोन फंबाय हागोन आं थानायाव माखौ सिन्था जादों नोंलाय सासे सेंग्रा दं फंबाय सासेल' फिसाला जोबोद माहाजोनथार बारि बागान ग्रोम ग्रोम नायनोबो जोबोद समायना बेखौनोथ' आं नोंथांनि बिजामादै खालामना होगोन ना फंबाय माखौ सिन्था थादोंब्रा नोंलाय नैबे एदाव थानायावलाय सिन्था खालामनाङा एदाव दं एदाव जागोन फंबाय जागोन हाबाब आदा हामथारबाय नों खामानिखौल' गोख्रैनो मावदो जागोन फंबाय जागोन बेखौनो सिन्था खालामनाङा नैबे एदाव थानायाव आं खामानिखौथ' नै थांनोसैबो नोंथांनि खोथाखौसो नेबाय दङ आं फंबाया बै सभारामनि फिसाला खिलिखांना माखां बेजों लोगो हमलायनायखौ दिनैनिफ्राय बन्दल' खालामदो जागोन आदा दिनैनिफ्राय आङो लोगोखौनो हमलाय होथारखाला हामथारबाय आदा हामथारबाय नोंथांनि बिजामादैखौ आङो दानो लोगो हमबाय थानोसै नै थांथारनोसैबो आङो जागोन नै फंबाय सिखारथारनोसैबो आङो हाब आदा जानाय लोंनायखौसो बानायलायनाय जायासै नाङा फंबाय बिदिखौ नांलाया उदैयानो बुंखाजोब्बाय आंहा दे होमबा दे बिजामादैखौ नै थांथारनोसैबो आं दानो लोगो हमहैसै थाथ'दो दे आदा दे